तो अभी हम लोग मेरे को उसका हाथ में दे दिया है। मेरे को सर बहुत ही अच्छा लगा आप लोग का जो स्टेप है, मतलब ये मैं बहुत ही खुश हूँ। मतलब अपना आप बहुत बहुत धन्यवाद आप लोग को कि सिर्फ विपुल ही नहीं, अब इतना सारा मतलब पूरा हिस्ट्री में जान लिया हो कि इतना सारी मतलब आदमी को आप लोग हेल्प किया। मतलब यहाँ से ढूंढ ढूंढ के जो गुम हुआ या एक्सीडेंट हुआ या जो भी हुआ सबको मतलब जो आप लोग ढूंढ के निकाल के जो घर तक पहुंचाया जी, इसके मतलब मैं क्या मतलब कैसे धन्यवाद करूं मैं आप लोग को। बहुत ही मेरे को अच्छा लगा। और जैसे विपुल को मैं ले जा रहा हूँ, जी जी, बाकी सबको ऐसे भेज दिया। गिबियावनो बेंगलर बड अइलफार एसोसिएशन आफादनि जानानै गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै जोङो मोनसे फिन गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि जाथायनि फारसे गोबाङानो जोङो भिडिअफोर आपलोड खालामखाबाय। जोंनि बे दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंना बिपुल बसुमतारी फंबायनिनो सोमोन्दै। माने बिथाङा बावैसो सिगां थांनाय नभेम्बर दाननि 9 तारिखआव बिथाङा माबायाव फैदोंमोन बेंगलरावहाय। दा बेनिफ्राय बियो माखौबा गिनाय जानानै गोमानानै दंमोन। बेनिफ्राय बिथाङा 68 डेज जाबाय गासै गोमानाया। बेनिफ्राय जोङो बिथांखौ मोनफिननो हाबाय सोमनाहाली गेट होननाय जायगायावहाय बेंगलरावनो। दा दिनै जोङो बिथांखौ 15 तारिखआव लाबोदों। बिनि भिडिअखौबो नोंथांमोनहा नुखाबाय। दा दिनै बिथांखौ जोङो न'सिम दैथायहरनो नागिरदों। मानो होनना बुङोब्ला बिथांखौ लांनो थाखाय बिथांनिनो बिगुमै फैदों। सर आपका नाम क्या था? इस्लाम उद्दीन अहमद ना? उसका बिनि बिगुमै इस्लाम उद्दीन अहमदा माने बिथांखौ लांनो फैबाय। दा जोङो बिथांनो माने हेन्ड ओभार लेटारावहाय सिगनेचार लानानै जोङो बिथांनो गथायबाय आरो। दा नैबे साराबो फैफादों बिथांजों। दा जोङो मिजिंथियो जोंना बिपुल फंबाया न'आव थांनानै मोजाङै गावनि देहाखौ एसे ट्रिटमेन्टफोर खालामनानै न'आवनो दिदोम थानानै गावनि फेमिलिखौ दैदेनलांगोन होननानै। दा जोङो माखासे सोंथि सोंगोन बा माखासे खोथाफोर बुंनो होगोन जोङो नैबे इस्लाम उद्दीन अहमद सारखौ। मानो होननानै बुङोब्ला बे लांनो फैबाय हिसाबै। तो सर आप कुछ कहेंगे ना? कुछ तो कहना पड़ेगा आपको, आप लेने के लिए आया है। नहीं आपको जो मतलब स्टेप है ये मेरे को बहुत ही अच्छा लगा। मतलब जो सर ये लीजिए सर। जो भी हो, तो अभी हम लोग मेरे को उसका हाथ में दे दिया है। मेरे को सर बहुत ही अच्छा लगा आप लोग का जो स्टेप है। मतलब ये मैं बहुत ही खुश हूँ। मतलब अपना आप बहुत बहुत धन्यवाद आप लोग को कि सिर्फ विपुल ही नहीं, अब इतना सारा मतलब पूरा हिस्ट्री में जान लिया हो कि इतना सारी मतलब आदमी को आप लोग हेल्प किया। मतलब यहाँ से ढूंढ ढूंढ के जो गुम हुआ या एक्सीडेंट हुआ या जो भी हुआ सबको मतलब जो आप लोग ढूंढ के निकाल के जो घर तक पहुंचाया जी, इसके मतलब मैं क्या मतलब कैसे धन्यवाद करूं मैं आप लोग को। बहुत ही मेरे को अच्छा लगा। और जैसे विपुल को मैं ले जा रहा हूँ, जी जी, बाकी सबको ऐसे भेज दिया। मेरे को मतलब बहुत ही अच्छा लगा। थैंक यू बहुत बहुत। थैंक यू सर। दा बिपुलाबो फंनैसो बुंलांगोन थांनायनि सिगां। दे दा नोङो फंबाय नोंखौ नोंनि बिगुमैया लांनो फैबाय नङा होमबा? मोजाङै थांदो नङा होमबा? मोजां थांनानै न'खरावहाय मोजाङै सोलिहैबानो जाबाय। दे नों रायजोफोरनिसिम माबा बुंहरनो सानदों नामा फंनैसो ओरैनो? दे आंनि नामा बिपुल। गामि माबा खोन्थाना लाबानो जाबाय। नोंनि नाम, गामि, डिस्ट्रिक्ट। आं गामियाव थांफिनसै। आंनि गामिया बेरहांगाव सालागाथि डिस्ट्रिक्ट। आरो आं दा न'आव थांफिनसै बेनो आरो रायजो राजाफोर। गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम। दा बिपुल फंबाया थांसिगोन सारजों। बेनिफ्राय सर कब जाएंगे आप लोग? कब निकलेंगे बेंगलोर से? कल ही निकलेंगे। बाइसेंस टिकट का नहीं हुआ तो परसों। ओके ओके ठीक है। तो हम लोग आशा करता है कि विपुल विपुल गांव में जाके अच्छा से रहेंगे। और बाहर में आना तो हम लोग मना कर रहे हैं इसको। हाँ, थोड़ा ट्रीटमेंट का जरूरी है इसलिए। तो बाद में देखो आप सभी, ये नेक्स्ट टाइम आना है तो अगर आपको अपना थोड़ा ट्रीटमेंट करना पड़ेगा पहले आपको, इसके बाद आ सकता है। तो रायजोफोर दिनैनि बे सुंद' मेल एबा बिबुंथिखौ जोङो माने बिथांमोनजों आखाइ मिलायनानै एबा सेकेन्ड खालामनानै बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन। सार थेंक इउ।
मोजां थांदे फंबाय और सर आपको बहुत बहुत थैंक्स धन्यवाद आपको भी जों बेखिनियावनो फोजोबबाय रायजोफोर आखाइ मिलायनानै थ' गोजोननाय थादों थेंक इउ